Hello logofer, welcome back to Sangsari Mani another vlog. So logofer जोङो लादों बेखौ दिन्थिबाय थायासै लोगोफोर जोङो हाजो गोजौहाय जानो थाखाय मायबा एसे जाग्रा जामुंफोर लादो आरोखि थ' लोगोफोर नायलांबाय थादो जेसेबां हायो दिन्थिलांनो नाजानोसै आरोखि थ' बिदिब्ला गोबाव खालामालासे भिडिअखौ थाबैनो जागायनोसै लोगोफोर फैदो अब्ला जों एसे हाजो गाखोफानोसै लोगोफोर बिदिजों खुसे बिदि फानदों ओमफ्राय दखान आरोना नै बैथिजाय आउट मार्केट ओमफ्राय लोगोफोर जा दाम जाखायोना मुवा बेसादफोरा नै गोरलै बिलाइ रोदोमनो जा समायना नुदों सालबारि नै उन्दैफोर गेलेग्रा उन्दै गोनांफोरा लाफैद' फुथुलाफोरखौ दखानानो दखान नै इदि तरमुज फानदो व्हाइट कालारनि जा समायना नुखादों ना लोगोफोर नै लोगोफोर हाजो गोजौ बाथौ थानसालि आरो जोंनि बादि बिबार बाथौआनो आरोना बेयो नै बेवहाय थानसालिखौ लुगासिनो नै एसे दिन्थिबाय आङो ओमफ्राय नै बैथिबो दङ जोङो हाजो गोजौआव दै बथल फानहैनो थांनो नागिरदों दुखान होदो खोमा इसोरो आं फानसै ससे नोंसो लानांगोन नै आंखौसो लाहोबाय नालाय जा गिलिर जाखादों 200 नि माबा माबि दङ आरोना बेयाव ससे गाखोनायावनो मेंगुलाय लांजोबबाय आरो दंबावोसो एख'आनो जायाखै नायलाय लोगोफोर माबादि थियासो आरोना ओमफ्राय नै आङो पाम्पसो गानबोदों आरोना नै बेजों गाखो सोर गाननो होनाय मोजां खोनादों बावबोनानै लोगोफोर गाखोदों जिरायबाय दसे जिरायग्रा जा मोजां बेनो फार्स्ट थियासो आरोना भिउखौ नायनो लोगोफोर सोमखोर बिलाइ रोदोमनायजों जा समायना नांदों পুৰা ভাগৰ লাগি গ'ল পিছপনে আহি আছে মোৰ লগৰটো মই খোজকাঢ়িব নোৱাৰোঁ যে সেইকাৰণে আগত খোজকাঢ়িছোঁ এনেকুৱা ভাগৰ লাগিলে ক'বই নালাগে বহুত দিনৰ মূৰত উঠিছোঁ না সেইকাৰণে hनै सासेया दसेनो मोनफैयो मालाय बियो आंसो हाया কোনে কোনে আহিছে এইটো কমেন্ট কৰিবাচোন উঠি আছো মানে বহুত থিয়া এনেকা আছে পুৰা এনেকা নাই প্লেনটো নাইয়ে জাগা দেখিছানে ফ্ৰেণ্ড ইমান ভাগৰি পৰি গ'লো বহি আছো মই কণ্টেক এনেকুৱা ৰ'দত বহি আছো ক'বই নালাগে কি ভাগৰ লাগিছে এইপিনে দাদাজন আগত গৈছে কি এনেকুৱা খোজকাঢ়ে মই নোৱাৰোঁ আৰু তলৰ ভিউটো চাচোন মই বেক কেমেৰা দেখা ভিউটো দেখিছানে ফ্ৰেণ্ড ইমান ধুনীয়া লাগিছে
Pura pepe papa. Gudai khuskarse. Okoman kita dekhisane iman khuskarse. Sandal le ko na binda. Ayu. Pura ঘামি গলো যে ধুনীয়া লাগিছে এইটো দেখিছনে বেংগলৰ হয় এইটো বেংগলৰ যেন দেখিছে এইটো গন্ডা পুৰা মেংগলি জবাই Adarom saya malai man gak kebaik hari ini biar hasil gak kene, asal sih kena hal ya. Saya mazul juli tatang nunggu. Gak kelang baik saja, ang habis. Baik, harusnya talang baik, mana tang sebaik. Emang hari sudah gak kene. Pura ming sebayang. Nangsura, man berat mazang bustu dentida nane. Indi dompang badong thoga jauh hasil ne. Nudera, indi dompang ne. Bau kongri skala. Bau kongri rani. Sofiang sebayang. Hôm nay là cái Bangalore. Ấy thì ấy rồi đó. Bên này là gì? Bara cái dân kia là soi tar set kini. Ada sonjit mana dohai phunga faida thang bayani sire. Oमफ्राय जोङो दासो उथिबाय थादों. ओरैबायदि गोजान गासै 7 kilometer जागोन बैसिम 6 किल बै 6 बारबो बायथ' बैसिम थिखिनिसिम 7 जागोन 7 किलोमीटर गोजाना बाय लोगोफोर जानायखौ दिन्थिबाय थायासै ओमफ्राय जाखानायखाय राजा बादि मोनबाय आरोना मेंनाय एसे खारबाय लोगोफोर जानाय एनार्जि मोनलाय दै लोंबाय ओमफ्राय थाइसुम जाबाय ओमफ्राय दायो थाबायफिननोसै सहैखासिगौमोन जोङो थाबायगासिनो जेसेबां गोजौ एसेनो दुकानखौबो मोनबोबाय थायो आरो फैजोब्बाय जोङो दासो थांबाय थानायनो सासेयाव नै जा थाबायनो हायोला आंथ' हायानो थाबायनो जा बार खोलो खोलो बारदों ओरैबायदि मोजां नांदों मारै मोनदों हाजो गाखोनानै फार्स्ट टाइम नामा हा फार्स्ट टाइम गाखोनानै ओरैबायदि मोजां मोनदों ने आंथ' माबा बोसोराव खेबसे गाखोनाय जायो नालाय ओमफ्राय फार्स्ट टाइम बादिसो मोनदों आरोना गाखोबाय थाखायो आङो माब्ला सहैगोनथाय बेखिनियाव जा क्लिन आरोना नै बिराद मानसि फैदों थांदों जोङो मोनफैबाय आरोना लोगोफोर पुरा हाजो थिखिनि नै बेनो आरो जोबथा हाजो फाइनालि जोङो मोनफैबाय आरोना बोरै मोनखो मोनफैना बिराद मोजां बिराद मोजां मोनदों नालाय
श्री श्री बाथौ बोराइ थानसालि उन्दैफ्रा दसेनो मोनफैबाय नै बेथिबो ब्लग सोलिगासिनो आं बेथि थाङो र' आयौ मेंजोब्बाय मोनफैबा लोगोफोर मोनफैनानै जिरायबाय आरोना फुरा हाजो थिखिनियाव जा बार खोलो खोलो बार बारदों ओरैबायदि मोजां नांदों लोगोआ सफैनाय मारै मोनखो सफैनानै फार्स्ट टाइम गाखोनो मोननानै मोजां नांदों न' गाहायनि भिउखौ नाय लोगोफोर नाय लोगोफोर साइकेल राइडारा ओरैबादि गोजौआव मोनफैनो आरोना ओमफ्राय मानसिया माव थाखोथाय मानसिया बबेथिबा जिरायथ'दोदां ओरैबादि गोजौआवबो साइकेल सालायबोनो हायो आसरित नुना नै राइडारा नायलाय लोगोफोर गाहायनि भिउखौ ओरैबादि सोमखोर सोमखोर पुरा हाजो गोजा आरोना बै मोनसे दख्लासे हाजो आरो बैयो ओमफ्राय बै मोनसेया माबानि बङाइगावनि हाजो खोमा ओमफ्राय बैफोर पुरा हाग्राबारि गोजा आरोना हाजो गोजा नै अन्थाइफोरा जा गोदोर गोदोर ओमफ्राय नै बिथिजाय मन्दिर दङ बिथि बाथौ दङ नै बिथिबो ब्लग सोलिगासिनो बिराद फ्रेश बार नाङो आरोना हाजो थिखिनियावहाय जोङो थांनो लानोसै दायो बारा गोबाव खालामलिया खुलुमगासिनो आरोना बावखुंग्रि हाजोनि बोलि बाथौ आरोना मानसि मेंगा जोब्बायमोन ओमफ्राय दा आरो थाबायफिननांसिगोन ना एथि फैलाय जागा थांसोदों हनै मानसिफ्रा मथि थांनाय सिनाले जों थांला इथि नै हाजोनि भिउखौ नायलाय लोगोफोर जा समायना नुदों ना नै बै मोनसे दख्लासे हाजो ओमफ्राय
बै मोनसे आरोना ओरैबादि समायना नांदों मबाइलाव जे बारा क्लिन नुवाखै आरोना खिन्थु रियेलाव ओरैबादि समायना नांदों मानसियानो मानसि लोगोफोरनि पुरा मानसि माबादि मानसि नायनो सिख्लाफोरखौ नायनाय ओरैबादि समायना गोजा समायना रमायना सिख्लाफोर गोजा थांसै आङो मेंग्लिजोब्बाय दायो थांनोसै आरोना जोङो थांनो लानोसै नैबे दखला सेबसे गाखोनोसै आरो नै साल बिलाइया गोरलै रोदोमनाय जा समायना नांदो नायलाय नै लोगोफोर नायदो मा लिरनाय दङ बेवहाय नायलाय आं फरायना खिन्थिथ'ला नोंसोरनो फरायदो नै इमान गोजौहालागै माबायसा लिरदो इखो बैयाव गाखोदो नै बेवहाय गाखोना लिरदो आरोखि हनै साइकेल राइडारा होलांबाय हनै दाबो फट'खौबो खेबखांलानो जोङो रिटार्न जाबाय लोगोफोर ओरैबादि गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय गाहायाव गोजौआव थांनानै जोङो बिराद फ्रेस मोनहैबायमोन आरो मेंनाया खारजोब्बायमोन ओमफ्राय आरो दायो जोङो थांफिननोसै पुरा फट'गारि लाखांबाय जोङो दायो थांनोसै नै लोगोफोर गाहायनि भिउखौ नायलाय ओरैबादि क्लिन नांदो सोमखोर बिलाइ गोरलै रोदोमनायजों ओरैबादि क्लिन नांदो आरोना Mantilane ओरैसो लोगोफोर नायलाय ओरैसो दासैसो दोहैनो फैनायमोन जवा दुकान होजोबदो आरोना नै बिथि जाहैबाय मेंजोब्बाय दंफां फांसे नुबानो थाथ'यो आरोना जोङो नै दंफां फांसे नुदों नालाय थाथ'लायबाय पुरा हाजो थिखिनिसिम गाखोना फैबाय आरोना दायो ओमफ्राय ओंखारख्लायबाय जोङो गाहायाव उल्थासो हाय होनबाय थादोंमोन आरो ब्लगावहाय माबा माने बेक केमेराजों खेबदो साननानै ओमफ्राय आङो एसे दिन्थिनो नाजादोंमोन मानसिफ्रा थांग'जोब्बायमोन आङो दिन्थिस्लाबनो हायासै आरो नै लोगोफोर जोंनि बिबार बाथौनि माबा आरोना आर'ज ओमफ्राय बेवहायबोदि बिबार बाथौखौहाय बेबादि गायदों आं मिथिथारामोन आरोना सिगांथ' नुवाखैमोन देग्लाय बोसोरावसो आं नुदों आरो एसे दिन्थिनोसै आङो नै लोगोफोर जोंनि बिबार बाथौनि आरोना बबे जायगानिफ्राय गायसननो बेखौ आदै बावखुंग्रि बेयावबो बिदि बिबार बाथौआनो दंखायो आरोना आदसा दिनैसो सिगां गैयामोन माने ना आदसा बेयो ना लोगोफोर नैबे फाउन्डेसन माबा खालामनायाबो बे बाथौ थानसालिनिनो आरोना बियो नुबायना लोगोफोर नै बिदि जाय भिडिअ खेबगासिनो बे फाउन्डेसना जोंनि बाथौ थानसालि जागोन आरोखि बिबार बाथौनि
ना बेदर जायाबा खुलुमना थांनो हागौमोन थाथ' दे आदै आङो माबा तेजपुरनि औ तेजपुर राङापारा औ थाथ' आदै औ नै लोगोफोर रायसंगासिनो दायो ओमफ्राय आङो ना बेदर जानाय नालाय बेखायनो आङो फैसाखौहाय देउरि आफाखौहाय होनो थिननोसै आरो आंनि इयुन सिमां गोजोनखौ हास्थायनानै आफा बोराइ बाथौनो आं 50 रां होनानै थांनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर आङो मादै देउरिखौहाय 55 रां होनो थिनदों आरोना आंनि मुङै आङो ना बेदर जानाय नालाय बेखायनो आङो खुलुमासै लोगोफोर ओमफ्राय आंनि थाखाय आर'ज गाबनानै होदों बे फैसा होदों आरोना दायो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आङो आंनि मुङै बोर बिना होनायनि थाखाय दहाय इसोर आफा बोराइ बाथौ गियाननि गेजेरजों जोंनि जिउखौ दैदेननो हानाय जि मानसिखौ नायलाय लोगोफोर दिनै बारा मानसि जाबावाखैसो गाबोनसो अयथासार मानसि जाखागोन आं आथिं गोजासो थाबायबाय नै बिराद मिनिथाव नांनानै थ' लोगोफोर जोङो हाजोखौ गाखोनानै फैबाय आरोना जाखिनि हायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय दिनैनि ब्लगा बेखिनियानो अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो बिथांमोननिफ्राय वान्स एगेन थेंक इउ सो माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय